Hello friends, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै बयलार फार्म देखायनो आखायाव लादों। जोंनि गामि खाथिनिनो दतमा मुसुरगबनि नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन। देखायलांसै फारि फारि नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो अनोब्ला साबस्क्राइबबो खालामनानै हो। दा आङो देखायलांसै नै बेनो हाबबाय गेटजों नायदो ओइनो खालामग्राया आदा ना मा नाम मनवार हुसेन ओमफ्राय बिसि गोबाव जाखो खयदिन जाखो 6 दिनल' 6 दिनजोंनो एसे देरबाय सानसे लाबावगोन फानजानाय देरनो 40 दिन 40 दिन हरो 40 दिनजों खय केजि जायो 2.5 केजि 3 केजि जाहोनाय सायावसो नोंसार नोंबो सोलोंबाय दे सोलोंना एसे औ बे गेसजों ओरै गरम खालामो ए हिटारसो थान्दा जाबा ए हिट होयो मोनायाव आदारा बेसेबां दाम आदाराथ' बे 2000 खामनो बस्थायाव खय केजि थायो 50 केजि थायो ए 2000 ओमफ्राय जोंहा बेखौ बिसोर सानबेसे जागोन देरबाथ' दाथ' गोरलै बारा एसे खम जानो हागोन देरबाथ' आरो जाबावगोन औ ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ देरबाथाय खुलिना होनोसै गावसोर बेयाव थाबाय गेलेबाय आलदा दोनसै औ फिसा नायनो औ सानालाय गोजांनायखौ बारा एसे औ लाइट सिङाव दोनो मोनायावबो बिदि खालामबाय थानांगौ औ खालामबाय थानांगौ फाला बदल गाथारलायो बेयाव उन्दुयो नों औ बावनो उन्दुयो आदसा बाब डिउटि होबाय थानांगौ बे लकेल बादि नुग्राया दाउआ औ बेखौबो सोरबा बानायो ओमफ्राय बे देवलफ्रावल' मोजां आरो बेयो 200 थाखा दाथ' फसाया देवलावबा बिदिनो 350 गाहाम मोनो आदसा बे समाव फसायो आरो दा लकेलखौ बयबो जायोना औ बानायबावगोन आं साइडआव बेखौ नायनो मारबो जायो लकेला माने जोंना दाम बाराना जाग्राफ्राबो मेरला लकेलखौबा औ दे मोजां दाउखौ बयबो जायोना दाउखौ जायो आदाना मा नाम मनवार हुसेन ओमफ्राय सासे लोगोआ बेखौ मावफा नोंना फिटजुल बिदा फंबाय लोगो बादिनो जाहैबाय आरो गामिनिफ्राय न' खाथिना दे होमबा आदा थांसैलै औ दे मोजां मोनबाय थांफिनसै दा नेक्स्ट टाइम जेला 30 दिनसोनि उनाव गिदिर देरो अब्ला आरो खेनसे भिडिअ बानायफैबावगोन आं नायबावबानो जाबाय अननानै जेब्ला गिदिर जायो अब्ला भिडिअ खेनसे बानायफैबावगोन आं अके बाय गोजोन्थों हेपि निउ इयार 2022 फ्रेन्ड्स G.Brahma Bodosa चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामदो थाबनो आंखौबो चेनेलखौ माने जौगाहोदो अके बाय हेपि निउ इयार